गिबिसिनथारावनो आंनि गोसो सिंनिफ्राय गोजोननाय आरो हामलायनाय बयनिसिमबो जासिहरग्रोयो। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअखौ लानानै फैदों, जाय भिडिअनि दारै नोंथांमोना गोसोआव थुलुंगाखांनाय मोनगोन आरो इसोरनिफ्राय बोरखौ मोननो हागोन। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव Proverbs बा बोसोन बिजाब 10 अध्याय 4 निफ्राय आं दान्दिसे सम इसोरनि रावखौ बिबुंथि लाखिनो लुबैदों। बेयाव लिरनाय दङ, आं इंलिसाव फरायनि, Lazy hands make for poverty, but diligent hands bring wealth. अलसिया मानसिया हावरिया बा गोरिब जालाङो, नाथाय मावसोग्राया धोनि जालाङो। जेब्ला इंलिसनिफ्राय बर'आव जेब्ला ट्रान्सलेट खालामो, अब्ला lazy handsखौ नोंथांमोनहा अलसिया आखाइ बुंनो हागोन आरो diligent hands माने मावसोग्रा आखाइ। दा आं नोंथांमोननि गेजेराव बेखौ जास्ट गुसुङैनो आं बुंनो हास्थायदों अनजाग्राफोर। इंलिसाव मोनसे सोदोब दङ, बे सोदोबानो जाबाय procrastination। procrastination माने सम दंबावो, गाबोन मावनोसै आं। जेब्ला गाबोन सफैयो अब्ला बे मानसिया बुंगोन, सम दंबावो, गाबोन मावगोन आं, गाबोन मावगोन आं, र'लै दसे थाबावनि, गाबोन मावगोन आं। नैबेबायदि मोनसे procrastination। आरो जायफ्रा lazy hand बा जायफ्रा अलसिया मानसि, बिसोरो गाबोन मावगोन आं, दसेबाव। नैबेबायदि जायफ्रा र'लै दसे थाबावनि, र'लै गाबोन मावगोन, र'लै फैगोन बोसोराव मावगोन, बेबायदि सानग्राफ्रा, बेबायदि नेग्राफ्रा समाव जों गोबांथार समाव जोङो आंखालखौ जोङो नुनो मोनो। बेनिखायनो प्रभाबसआव बेखौ बुंदों अनजाग्राफोर, lazy hands बा अलसिया आखाइ, बेयो मा खालामो? जोंखौ हावरियासो लाबोयो। नाथाय जायफ्रा मावसोग्रा, बे मावसोग्राफ्रा बिसोरो धोन सम्पतिखौबो बिसोरो मोननो हायो। बे नङा दि गासैबो नोंथांमोनहा जायखौनो मावो एकदम गोसो होनानै मावो बेयाव साक्सेस जागोन, बे नङा। नाथाय जायफ्रा इसोरनियाव भरसा थानायजों लोगोसे, मावख्रुबनायजों लोगोसे, स्मार्ट वर्क जायखौ बुङो, बेबायदि मावोब्ला बेयाव इसोरनियाव भरसा थानायजों लोगोसे बाव जाफुंसारनायखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो आंनि हांख्रायनाया अनजाग्राफोर, जोंनि बर' माहारिफोरनि गेजेराव, जोंनि ख्रिस्टियाननि बिदा फंबायफोरनि गेजेराव आंनि थुलुंगाखांनाया बेनो, जोङो गुबुन हादरखौ जों नायहरो, जों गुबुन रायजोखौ जों नाहरो आरो जों तुलना खालामो, मालाय बे हादोरासो ओरैबायदि धोनै। गुबुनखौ जुदि नायबायब्ला बिसोरनि मावनायखौबो नायदो अनजाग्राफोर, बिसोर ओरैबायदि मावो आरो मावख्रुबनायजों लोगोसे बिसोरो स्मार्ट वर्क जायखौ बुङो, गियानिजों, बिसोरनो इसोरनियाव भरसा खालामनायजों बेबायदिनो बिसोरो मावो। जोङो सोलोंनांगोन अनजाग्राफोर, जे जोङो ख्रिस्ट'नि बिदा फंबायफोर जों जाबायब्ला जोङो मावख्रुबनांगोन। मावख्रुबनायजों लोगोसे इसोरनियाव जायफ्रा भरसा थायो, इसोरा बेयाव बोरखौ होफागोन। बेनिखायनो जोंनो इसोरनि रावा बुंदों, बोसोन बिजाबनि 10 अध्याय 4 पदआव इसोरनि रावा जेरै जोंनो बुंनाय बायदि, अलसिया आखाइया हावरियाखौ लाबोयो, नाथाय जायफ्रा मावसोयो बिसोरनो धोन मोननो हागोन। फै जों होनब्ला बिदा फंबायफोर, खालि जोङो सिमांल' नुवालासिनो जोङो मावख्रुबनि, जोङो मावनायजों लोगोसे, खस्थ' खालामनायजों लोगोसे जोङो इसोरखौ जोङो सन्मान होनि, माहारियाव जोङो सन्मानखौ जों लाबोनि आरो जोङो जै मैयै जोङो इसोरखौ खुलुमनायजों लोगोसे गासै धोन सम्पतियावबो इसोरा जोंनो बोरखौ लाबोगोन। इसोरा बयखौबो बोर होथों। आमेन।